उदालगुरि जिल्ला एबसुआ मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै थै दान होनाय हाबाफारि लादों। गिबि दान होगिरि महरै गिबियाव थै दान होदों एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनै आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारिनि थैनाय सान एबा मुंख्लं सान, बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं सान महरै बोसोरफ्रोमबो फालिबोदों। दिनै 39 बोसोराव आगान होबाय। थिग बेबायदिनो बे सानखौनो गोसोखांनानै उदालगुरि जिल्ला एबसुआ बिष्णु राभा कृष्टि संघ नब्लाङाव मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे थै दान होनाय एबा ब्लाड डनेसन हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दिपेन बर'आ गिबि थै दान होनानै बुंदोंदि थै दान होनाया जिउ दान होनायजों समान आरो गिबि खेब थै दान होनानै गोजोननाय फोरमायदों दिपेन बर' बिथाङा। बिथां दिपेन बर'आ फोरमायबावदोंदि दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो हारिनि खैदां खैफोद, माहारिनि सान्थौ सानस्रि, हारिनि थैनाय थांनाय थामोनथा रैखाथिनि थाखाय माहारियारि बादखौ बिथा खालामना हाबा मावलांगोन होनना मिजिंथि होनना फोरमायथियो बिथां दिपेन बर'आ। जोंनि गोबां देहा फाहामसालिफोराव थै दोनथुमग्रानि जेंनाया नुजाथियो, नांगौ बायदि जों थै मोननो हाया। बेखौ नोजोर बोनानै गोरिब गुन्द्रानि थासारिखौ बुजिनानै हरखाबै मानसिनि जिउखौ रैखाथि होनो थाखाय थै नांगौ जायो। बेनिखायनो उदालगुरि एबसुआ गासैबो दखराखौ जथायै लानानै ब्लाड डनेसन मावबादा खालामनाया थारैनो जोबोद मोजां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा ब्लाड डनेसन केम्प खालामबोदों आरो थै होबोदों आरो इयुनावबो होगोन होननानै फोरमायो आरो उदालगुरि एबसुखौ बेबायदि हाबाफारि लानायनि थाखाय साबायखर बावो दिपेन बर' बिथाङा। सोमावसारनायाव, आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि दिनै थैनाय सान एबा मुंख्लं सान आरो बे सानखौ बड'लेण्ड मार्टियार डे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारि नाङैनो फालिबाय थादों। दिनै 39था दिनै बड'लेण्ड मुंख्लं सान आरो उदालगुरि जिल्ला एबसुआ नैबे बिष्णु राभा जि अडिट'रियाम दङ, बेयाव फुंबिलिनि सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनानै माहारिबादनि जि गेदेर आदर्श आरो बर' माहारिबादखौ लानानै हारिनि सिनायथि थामोनथा रैखाथिखौ फोथांनानै लाखिनाय, जोंनि अस्तित्व, जोंनि जि संबिजिदारि जिखिनि मोनथाय, गणतान्त्रिक जिखिनि मोनथाय, बे गासैखौबो लानानै हारि हिसाबै थांना थानांगौआव 1987 मायथाइनि दिनैनि सानाव गुवाहाटिनि जज फिल्डआव जि मास रेलि जादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव, बे मास रेलिनिफ्राय थांफिननाय समाव सुजित नार्जारिखौ जोंनि हेंथा खालामग्रा आरो आन्दलनखौ क्रास डाउन खालामनो नागिरग्रा माखासे सभिनिस्ट सुबुंफोरा बिथांखौ गाग्लोबनानै बुथारदोंमोन। आरो दिनै बे सानखौ गोसोखांनानै उदालगुरि जिल्ला एबसुआ बिथांनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे ब्लाड डनेसन केम्प बेयाव लानाय जादों। आरो बयबो बुङो आरो जों बयबो मिथिगौ जे थै दान होनाया जिउ दान होनायजों समान। आरो दिनैनि समाव बे मोनसे रिलेभेन्ट गोसोखांथि सानजों लोब्बा लाखिनानै ब्लाड डनेसन केम्प खालामदों। तेजपुर मेडिकेल कलेज टिएमसिनिफ्राय बेयाव टिम फैनानै दंफैयो आरो उदालगुरि सिभिल हस्पिटालनोबो बे इउनिटफोरखौ हरनाय जागोन। दा फार्स्ट गिबि डनार हिसाबै आं बाहागो लानो मोननानै जथेस्थ' गोजोननाय मोन्दों। आरो बेखायनो जे जोंनि जिखिनि ससियेल कन्ट्रिबिउसन, जोंनि जिखिनि जे सामाजिक जोंनि दायथ', बेखौ जों जेब्लायबो जोङो गोसोआव लानानै हाबा मावबोदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो माहारिनि सान्थौ सानस्रि, हारिनि खैदां खैफोद, हारिनि थैनाय थांनाय थामोनथा रैखाथिनि थाखाय माहारिबादखौ बिथा खालामनानै हाबा मावलांगोन आं जेब्लाबो मिजिंथियो। आरो दिनै बे महत मोनसे उद्देश्यखौ लानानै जों बयबो मिथिगौ, आथिखालाव गोबां सार्जारि केस जायो, इमारजेन्सि केस जायो, गोबां एक्सिडेन्ट केस जायो आरो गोबां ट्रमा, माखासे इमारजेन्सि केसेसफोर फैयो। लोगोसे जोंहा डेलिभारि केस थायो आरो सरकारि हस्पिटालफोराव, सिभिल हस्पिटालानो जा, मेडिकेल कलेजानो जा बा हस्पिटालानो जा, बेफोराव ब्लाडनि क्राइसिसआ जेब्लायबो थायो। आसामाव जेसेबां मेडिकेल कलेज, सरकारि हस्पिटाल दङ, जेराव ब्लाड बेंक दङ, बे ब्लाड बेंकफोरा फ्राय माने क्राइसिसआव थायो, खालि थायो, नांगौआव ब्लाड मोना। दा गोरिब गुन्द्रानि बे थासारिखौ बुजिनानै आरो इमारजेन्सियाव मानसिनि जिउखौ रैखा होनांगौनि थाखाय जिहेथु ब्लाड नांगौ, बेखायनो दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ गासैबो आन्सलिक एबसुखौ जथाय लानानै बेयाव ब्लाड डनेसन केम्प खालामनाया थारैनो बिराद गिदिर मोनसे हाबाफारि। आरो बेबायदि हाबाफारिया खोब रेयार जायो। गोबां जायगायाव ब्लाड डनेसन केम्प जायो, थेवबो लार्ज स्केलाव दुलाराय बर' फरायसा आफादा ब्लाड डनेसन। केम्प खालामबोदों आरो ब्लाड होबोदों। आरो बेखायनो आङो उदालगुरि जिल्ला एबसुखौ धन्यबाद बावदों आरो माहारिनि थाखाय जों जेब्लाबो खौसे हाबा मावलांनांगोन, आं बेखौनो खावलायबाय।